लाइमोन हास्लाबथारासैलै आङो आयनाखौ लाबोनानै होफैलाय आंनो आयनाखौनो नायनानै दिन थांबाय थादो नोंहा आयनाखौनो नायनानै दिन थांबाय थादो न'खराव जे एसेबां बै दावराव दावसि जादों बेखौ बुजिदों नोङो हो जेब्ला आगै फैदों इसिबां दावराव खालामो आइया मा खालामबावनोसो मोनबाय आङो दाखालिबोथ' दाखालि दावराव जाखाबाय नोंखौ खर'नानै नागिरनायाव आरो मैयाबो फैसानिनो जि दावराव बाल खोनाबायना नै नोंस्रा एसे एनै खोथाखौनो लानानै बेफोरबायदि दावराव खर' गुदुं जाजोब्बाय थाबालाय माबोरै जानांगौ जाखो खर'खौ एसे थान्दा खालामदोब्रा गासिबो एसे मिलायनानै थानो जाब्रा नोंबो मिलाया बयबो मिलाया बिदिबालाय सोर मिलायगोन हो बिदि होनानै आंहाल' जेब्लायबो खर' गंग्लायनानै दाय गैयाबाबो खर' गंग्लायनानै निमाहा बिबाय थानांगौ हो मैयाथ' आगैखौ सिखावसो होननानै बुंबावदों एसेबां लाजिंसिं हो नोंखौ मिथिखागौ ना जोंहा रां रुफानि जेबो आंखालानो गैखाया होननानै बे 50,000 रांखौलाय मानो खावनांगौ जोंहालाय नायदैया जेब्लाबो खालि बिमानिल' साइड लायो नोङो एसेखौनो रागासो जोंलांबाय आं आइनि साइड लायाखैब्रा आङो नोंसोरखौ बुजायदोंसो गासिबो ज'यैनो मिलायनानै थायोब्लासो न'खर गंसे जायो होननानै नोंसोरबो नांलाबाय थायो आइयाबो नांलायबाय थायो बेफोरबायदिबालाय माबोरै जानो आइखौथ' मिथिखायोना नोङो आइया बेफोरबायदिनो होननानै आइया बेफोरबायदिनो जालांबाय आरो सोलायनो हागोन हाला बेखौसो सानो आङो खोनाबाय नोंसोर एसे एनैखौ एडजास्ट खालामदोब्रा गुमै नै आयनाखौ लाबोबायमोन आङो आब' आयनाखौनो लाबोनानै होफैयाना फेकेसो बगिगासिनो बेरे फुंजानि नै थाबैनो नायनानै देलायनानै थांदो खोनाबायना जोंना गुमैया हेन्डसोम जाथारनांगौ खोनाबायना हेन्डसोम एखे बयनिख्रुइबो हेन्डसोम फैसायाबो माबोरै बे बिसना सिङावसो गलांनानै थानांगौ बाल आयै नङा गद्रेज सिङावसो मानो गलांनानै थानांगौ बियो हो आसरितसो मोनबाय आङो आंथ' सानखादोंमोन बेफोरबायदि दाय माबा मोनसे माबानानै थिनहरथारनांसिगोन होननानै आयौ माबायदि आलासि जाखो सथिबो बेहायनो बोसोरसेसो थानांसिगोन बायदि मोनबाय आङो थांनो रोङा माथो एसे एनै जों उफुद्रुग मोननायखौबोथ' बुजिनांगौ ना बिबानो आलासि जानो फैदों होननानै बेफोरबायदि गोन्दो थफ्ला गिदिर लानानै फैनानै थालांबाय थायोबा माबोरै जानांगौ आंहाथ' सिगाङावनो खनफेसो जाखाथारदों एखेबारे गोबाव जासिगोन होननानै नै बिमा नोंहालाय माखौ खासिब रागा जोंलाबाय थालायखोब्रा नोंनाथाय मा सब समय बेफोरबायदिल' आंखौसो रागा जोंनायखौ नुदों होनब्ला आंखौसो रागा जोंनायखौ नुदों आंनि मुड गाज्रि जानायखौल' नुयो होनब्ला नोंसोर गासिबो हो आंनि मुडा मानि थाखाय गाज्रि जायो बेखौ हमनो हागोन ना हायाखै नोंसोरो नै बिमा नोंनिफ्राय खालि गिदाल'लाय बेरे फुंजानि खमसे खम मोजाङै रायलायनानै थिनहरनांगौलै फिसाइफोरखौ खामानि मावनो थांनो नागिरो फिसाइफ्रा बेरे फुंजानि जायै लोङै मोजाङै थांनो लुबैयो बेवहाय मा खेरें खेथें रायलायनायलै हो बिमा नोंना बेफोरबायदिनो थैलांसिगोन नामालाय नोङो थैजासिम बेफोरबायदिनो थासिगोन नामा नोंनि आखुआ गसाइया आंखौ थैजानोसो लुबैबावदों होनब्ला आयै आदै नोंथां नोङो आंखौ थैजानो लुबैलायथारबाय होनब्ला बा सोरखौबा गोसो थोआखैथ' नोङो फाग्ला बोराय बेफोर गासैनि थाखायनो नोङो आंखौ एरा खालामदोंना हा बिमा नोंबो खुगाखौ मोन्दों होननानै बाहायलाबायबानो जागोन हो सालायाव भारा गैया होननानै फिदिंलाबायबानो जागोन नामा सैथो खोथाखौ बुंनायखाय देहायाव नांथारदों हाबाब माथो रानथेंथें जालांथारबायलै आङो माथो आयना गिदिराव नुनानैसो माथो गावनि महरखौ मोजाङै नुफिनबायलै जानाय नंला माथो आयौ गुमै जेबो नङाहाय मा रानथें जा लोदो जा आंना गुमैया हेन्डसाम खाथार खोनाबायना आरो नों इसिबां जिंगा सिबाय थायोब्ला आं नोंनो मोजां ओंख्रि संनानै जाहोगोन आरो खोनाबायना बै प्रटिनफोरखौबो लाबोनानै जाहोजोबगोन आङो गुमै जिंगा दासिथार ओरे गुमै नोंना खानाय स्टाइला जाथ्राखैहाय एसे मोजां खालामनानै होनोमोन आङो आइ बोरखिनाय मानै नोंसो जालायबाय हो जालायबाय जाथारलायबाय नामा नोंसोर हो जाथारलायबाय दायो नुफैबा दावराव खालामथारलायगोन नै बेथ' गावदांसो मा जाहैलायखो बेहालाय बे रुम सिङाव थांनानै आरो गन्डगलसो खालामहैनो नागिरलायबाय खोमा मानसियानो गन्डगल खालामनाय जाबायलै माबोरै जानांगौ जाखो बेफोरबायदिजों न'खरा जोंना आयै नों बेवहाय माखल बियो हो माखल मा देखायनो सानदों नोंसोरो मा देखायनो सानदों हो मा देखायनो सानदों रागायानो नायनोबाथारबाय आं नोंसिनि बे आखलखौ हो मा देखायनो सानदों नोंसोरो मा देखायनो सानदों बेफोरबायदि नाटक खालामबाय थानानै मा देखायनो सानदों हो गावसोरखौनो बिराद मोजां गियान सोलोंनाय बायदि मोनदों नामा हो लाजिगोना लाजियासै नोंसोरो हो लाजिगोना लाजियासै बिब' बिनानाव सासे हौवाजों बेफोरबायदि रुमाव हाबनानै थाफैनो ओइ खोनायाखै नोंसोरो बिहामजो नोंखौथ' मोजांसो सानदोंमोन आङो माथो नोंनानो आखलानो थिगानो नङा नामा हो लाजिगोना लाजियासै नोङो गावनि फिसाइखौ गावनि बिनानावनि आखाइयाव हगारनानै होनो मा आयै मा गाज्रि मा बाथ्रा बुंलाबायदों नोंलाय मा जानला मोनलाय हो मा जानला मोनला दाना आंहासो जानला मोनला जाहैबाय होनब्ला आंनो गाज्रि आंनो सुनि
नङाथ' आयै नों मानो उल्था पुल्था सानबाय थादों बेफोरबायदि नङालै आयै दसे नोङो थाथ'लाय बेफोरबायदि नङा मानो बेफोरबायदि नङा जानांगौ जाखो मानो बेफोरबायदि नङा जानांगौ जाखो सिखिरि मानसिफ्रा नुयोब्ला मा बुंगोन सानै सिन्थावजों नोङो बेफोरबायदि सोमोन्दो लाखिनो नागिरदों नोङो सिखिरि मानसिफ्रा नुब्ला मा बुंगोन समाजा मा बुंगोन समाजा मिनिगोन फिसा बिदि नङालै आयै नों मानो इसिबां गोरोन्थि बुजिबाय थायो हा बिबोनांजोंहाय बेफोरबायदि रुमाव थाजाबनायालाय माथो जाखो माथो जाखो नङा बिबोनांजों नोङो बेफोरबायदि अबस्थायाव गस्ला गाना मा गाना थाबाय थायोब्ला आंहालाय मा साननांगौ आरो गुबुनफ्रा नुफैबा मा सानगोन नों बेफोरखौ जेबो बुजिनाय नङा आंनो गाज्रि आंनो सुनि आंनो बेनिफ्राय थांनोसै आयै आयै आयौ बाबु नोंखौसो माथो बिराद नाटक खालामनो हायोहाय मा नोंखौथ' खब इनायाव नागारि खालामनानै जायो बियो आयौ गुमैखौबो आङो मामास बय बायदिसो मोनबायहाय मा खोनाबायना गुमैखौबो आं मामास बय बायदिसो मोनबाय आयौ नोंखौथ' बिराद आथिंजों आखाइजों खालामनानै जायो माथो बेलाय माबोरै सहायनानै थायोहाय नों आब' खोनागोना खोनायाखै नोंलाय खोनागोना खोनायाखै बेफोरबायदि बुरिखौ बिखुनजो मोननायमोनब्ला खानायखौनो फुजोबनानै दोनगौमोन आं नों बायदिबा सेथाहाय रुमाव थां फेक फेक होनबायबाय थागोन आयै आङो फाथिलाय बिसिजोंब्लाबो गोसोआ थिगैनो दङ आयै नोंसोर आंनि सायाव एसेबां जिंगासिनाङा नोंसोरो जिंगासियोब्ला आं माबोरै स्ट्रं जानो हायो नोंसोरो टेनसन दा खालाम आयै फिसा नोङो थिगैनो दं मारोथ' ना जोंखौ नोङो थिगैनो दं होननानै थगायनो नागिरदों फिसा जुदि नोङो थगायनो नागिरदोंबा बे नोंनि देरसिन गोरोन्थि जागोन फिसा मानो होनोब्ला नोङो गावखौनो थगायनानै लानायसो जागोन जेरै नोङो सिगाङाव गावखौनो थगायनानै लानाय जादों थिग बेबायदिनो दाबो नोङो जुदि बेफोरबायदि होननानै जोंखौ थगायनो सानदोंब्ला आरोबाव नोङो नैथि खेबनि थाखाय गावखौनो थगायनानै लानाय जागोन कालिचरन आरो बालिचरन हा माबाफोर खौरां दंमोन नामा मानोबा फैदोंमोन खौराङाथ' दंमोनब्रा दंनायालाय दङमोन माबा अर खामदोंना खामनाय मोनामसुगा हाबथारदों ओंखायनो जोंबो खामनाय मोनामनायखाय अरखौ बबेथिं ब्लाव खामदों होननानै दै सारना दोना मा साननानै जों फैदोंब्रा मानो दासो मोनदों ना दासो मोनदों साला जोंखौ जोगारलायनानै बस्था मोनामो होनलायलायनानै टाउन सेंग्रा थांदोंमोन ना दाना मोनबाय जाबान्थाया दाना मोनबाय माथो नोंखौलाय माथो डाइभर्स ना डिभर्स होनो बेखौसो खालामनानै गारबायनो माथो फाथैलायखौनो बिसिलाजोबबायनो खुवा आरो फाथैलायखौ बिसिनानै गांबेसे थेरबाय मारै बिसिखोब्रा औलै दासो मोनदों सालिया दासो मोनदों आंखौ जोगारलायखोना आं दानाबो बस्थाबोसो मोनोमोन नामाब्रा एब्रुब जाबायलै खोनाबायना नों जेब्लानिफ्राय आंखौ जोगारनानै थांदोंमोन खोनाबायना प्रप'ज खालामनो लालाय लायाखैमोन ना आरो नों आंखौ खिथु सुग्रा आखिजोंसो सोबालायदोंमोन ना दाना मोनबाय बिनि बाथाखौ मोनबाय दाना मोनबाय आंखौ लायोबाथ' नों रुजु रुमु रायजागौमोन आं नोंखौ लानानै खोनाबायना दाबायदियाव सना बायदि दोनखुमागौमोन नोंखौ मोनथिबायना रानि खालामनानै दोनगौमोन आं आयौ नोंसोरो मा बुंफैलाबायदों नोंसोरो मानो बेफोरबायदि खोथा बुंलाबायदों जोंखौबो बखिलायदोंमोन बा खिथु सुग्रा आखाइ सोबालायदोंमोन सेंग्रा सिख्लाफोरनि सिगाङावनो जोंनि सनमानखौ सानाखैमोन ना दा नोंनि सनमानखौ जोंलाय मानो सानो दाथ' नोंखौ गामियावनो जायगासो होनाङा खोनाबायना नों हाबा जानानै थाखानाय बिदाय लानानै थाखानाय न'आवलाय मानो फैफिनांगौ आरे मादै नोंसोर माथो दुगा दुगिथारमोनलाय दाना माथो दद्र' माखौ इसिबां सिन्था खालामदों दाबो हा हु सम्पथिखौ लिरनानै होयोब्ला सेकेन्ड हेन्डबाबो लागोनलै आंथ' खोनाबायना सेकेन्ड हेन्ड मालफोरखौ लाजालाबायो नामा आंखौलाय लानायाव गैयालै मोनामाजोबगोन बे मालाया मा जादों ओमफ्राय नोंसोर बेहाय मा फैनानै मा जोंब्लावलाय मा गिहिर फैबाय थादों नोंसोरो मा आखल जादों बियो ओंखारलां बिनिफ्राय दहायनिफ्रायनो खोनासंगासिनोसो दंमोन आङो खोनाबायना नाय बे बिबारि थानायाव लाइमोन आफादनियाव नेहाथारि जानानै थानायाव आफादगिरि जानायाव थानायाव बेवहाय माब्लाबाबो नोंसोरो खोनाबायना बेफोरबायदि एगुइदागुइ खालामनो मोननाय नङा खोनाबायना ओंखारलां बेनिफ्राय गावखौनो दुगिथालै नोंबो मासि महर आनलै आफादगिरि नेहाथारि डाबल माबा मोननायखाय बिबान मोननायखाय ओंखारलांगोन ना नाङा नोंसोरो ओंखारलांगोन ना नाङा ओंखारलाङाबा हले नैबे खिथु सुग्रा आखायासो खुगायाव बार होगोन नोंसिनाव खोनाबाय आखल गैयिफोर गिदिरसिनखौ माबायदि सनमान होनांगौ जेबो सनमान होनो रोङा बिउटि लेट जाफैबायहाय जोङो मोनफैनाया दुखु दा मोनसै दे बे फाग्लाफ्रा माबा माबि होनफैनायखौ
आदै मादै मानो इसिबां जिंगा सिदों नोंलाय जों दङना जों दंफायोना बिउटि मानो इसिबां टेनसन खालामो नोंबो टेनसन खालामनाङा दे जों लोगोफोर थाखानायावनो मानो टेनसन खालामा जानो खोनाबायना फुजा नै मानो टेनसन खालामा जानो मानो होनोब्ला समाजावदि माबायदि मानसिफोर दङ बेखौथ' नोंसोरथ' मिथिखागौना आरो समाजजोंनो जोङो गोरोबनानै थाखानांगोन थैजासे बेवहाय गोरोन्थिया जादों जेब्ला जोंथ' टेनसनखौथ' खालामखागोन ना आरो मा मोखाङै रायजोफोरनो मोखां देखायगोन बेखौ सानगासिनो आङो आनै आफा आं नोंनाव मा रावै निमाहा बिनो आफा नोंनाव मा रावै निमाहा बिनो आङो आंनि थाखायनो बिसोरो गासैबो जाजोब्बाय आफा आंनो सुनि मा फुजा नोंसोरनो बुंलाय आंहा थांना थानायनि मोन्थाय गैला नामा आंहा थांना थानायनि मोन्थाय गैला नामा फुजा नै फाग्लिलाय मानो बेफोरबायदि सानलाबायदों नोंलाय मानो थांना थानायनि मोन्थाय गैया जानांगौ जाखो मोन्थाय दङ समाजालाय बेफोरबायदिनोखा मोजां मावबाबो दाय गाज्रि मावबाबो दाय खोनाबायना नों समाजनि बायदि थांनो हायाथ' खायसे बाथ्राखौ नोङो समाजनि बारगाबो थांनो गोनां जायो माब्लाबा बेनिखायनो इसिबां जिंगासिनाङा खोनाबायना आरो नोङो स्ट्रंसो जानांसिगौ मानो होनोब्ला खोनाबायना मानो होनोब्ला नोंहाथ' मोनसे गिदिर दायथ' दङना बे दायथ'खौ नोंहा फालन खालामनांगोन ना खोनाबायना बे गान्दुला राजाखौथ' नायनांगोन ना नोङो खोनाबाय मालाबा ओरैबायदि जायो आङो थैबासो सानसे मोनसिगोन खोमा आङो नाङा फिसा नों माने बेफोरबायदि सुनि खोथाखौ बुङो नोङो बेफोरबायदि सुनि खोथाखौ खुगायाव दा लाबोथार फिसा नै जाम्बिलाय मानो इसिबां दुरबल जादों नोंलाय बिदि दुरबल दा जाबाय औ फिसा नोङो थांनानै थाथारनांगोन ए फाग्लि गोख्रैनो थ'दो खोनाबायना टाइमाबो दा बारग'लांगोन नङाब्ला हाय मानोथो इसिबां माबा बेफोरबायदि फुजा खालामबाय थाखोब्रा आंखौलाय आयै फिसा मानो खालामा जानांगौ जाखो मा जाना माला उल्था-पुल्था खोथा बुंलाबायो नोंलाय मानो फुजा खालामा जानांगौ जाखो फुजा खालामनायनिथ' नोंखौ बेफोरबायदि खालामनानैथ' आङो नाजार उथायदोंना खोनाबायना बे गाज्रि सुबुंफोरनि नोजोर नांबाय थानानैथ' नोङो बेफोरबायदि सुनि हिनजावखौ हाबा खालामदोंमोन नोङो दासो नै दिभर्स जानानैसो एसे माबाबायना सान्ति जासिगोन ना बेनिखायनो जाहाथे सुनिफ्रा नोंनिफ्राय खालाङो होननानै बेनिखायनो आङो नोंखौ माबादों एसे फुजा होनायनिफ्राय एसे माबाफ्रा खारथों होननानै माबादों धुपखाथिखौ एसे ओरैजाय धुपखाथिनि उखुन्दैफोरखौ नांहोदों आङो बेखौ नोजोर हाथायनाय होनो खोनाबायना ए बिब्दिसो होनब्ला औ फिसा मानो नङा जानांगौ जाखो सनिया खारसाजोबथारनांगौ ना जाहाथे नेक्स्ट टाइमाव आंनि थाखाय मोजां बिहामजो लाबोफिननो हायो